लाबोलायबाय एकदमबारे भिडिअखौ मोजांबाबो गाज्रिबाबो लाइक कमेन्ट हरथारदे लोगोफोर बावनो नाङा हागौबा आरो साबस्क्राइबबो खालामना लाजोब मानोना आंनि देहाया दिनैबो मोजां मोनाखै सुखु गैया देहाया आंनिया गोरना नालाया बिराद मानबाय दङ आरोना दा खुरहरनोबो हाया आखाइजोंबो बिथिंजाय आरो गन्थंआनो गुंग्रायजों बत्ति बुंफबजोबना दङ आरोना मा बुंबावनो थेवब्लाबो काहिनिया हिट जाफुदों नालाय बेनिखायनो हायाबाबो लाबोथारबाय दिनै गोलावैबाबो लोगोफोर नोंथांमोना खिन्थु दिनै अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामथारदे बावनाङा आरो जायबा गाज्रि मोनदों दिसलाइक होबाबो जागोन दे जेबो नङा सोलियो जिखिजाया नायबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर एकदम माथा गरमलै आङो माथो माबा रामोन्दाखौनो गबदाना मा बुंफ्लांबावखोनो आङो दाखालिनो बुंखादों लोगोफोर आंना गोरोन्थिया आरो मालाबा जाबावनोबो हानाय होननानै माने बिदिनो सम सम गोरोन्थि जाबाय थागोन दै आं बुंना दोनखाबाय लोगोफोर एकदम गोरना नालाया मानसोदोंलै लोगोफोर एकदम गुजुफ्लांबाय दे लोगोफोर सरि गुजुआलासिनो एकदम गोरना मानबाबो माननायखौ एकदम लाखिथारनानैबाबो आं भिडिअफोराव आं गुजुआ दे लोगोफोर आं लाखिथाबगोन थारमाने आङो लेक्सारसो होथ'दों नालाय बेनिखायनो बेयाव गुजुबाय आरोना जेबो नङा बेफोरबायदि लेक्सार होनायाव गुजुबाबो बुंबाय गारबाबो दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव हेलौ गुमा कफ्रि मा खालामदों दङ र' नै ओंखाम गोरलै फुजा होदोंलै लोगोला बेयावनो लिंबाय नालाय ओंखाम जानो आंबो फैबाय न'आवलाय बेसे ओंखाम गोजा जाबाय थानोलै सना औ ओमफ्राय आंखौ माला लांमारनो नागिरदों नोङो लांगोन र' सना मागोआव मागोनि सिगां लांबा हामगौमोन मागोआवबा माथो आंना उदैयानो देरगोन दा नै मास मोननै जाबायानो उदैया आंना एसे देरहांबायानो नों टेनसन खालामनाङालै सबाय सना ओमफ्राय हाबा जाखांनायनि उनाव खिन्थु जोङो नोंसा आइमोनजों थाया दे खायसेनो नोंसा आनै दं आमाइ दं नोंसा आइ दं आरोथ' नोंसा आबैबो दंबावो ना दा थैबाय औलै सना सबाय आं नोंखौ लाबोखाया माने हाबा जाखांनायनि उनावनो साननैसोनि उनावनो ब्लद न' दंखायो टेनसन खालामनाङा जों सानैल' जागोन बिन्दास औ जोंहा ओमफ्राय बिदिनो फाथां जालांसै आरोना नोंहाबो हाजिरा मावदो आंहाबो हाजिरा मावनोसै बोरमा फिसिगोन अमा फिसिगोन मोसौ फिसिगोन दाउ फिसिगोन बेसेबा मोजां जाखागोन जोंफोरनि संसारा बिमा बिफा ओमफ्राय फिसा साथामल' साननानैनो बेसेबा खुसि मोनखायो आंहा ओमफ्राय प्रेगनेन्टआसो जाना होबायना आङो प्रेगनेन्टआ जाथ'नाङामोन दा आरो मागोआव लांबाथ' मागोसिम मास मोनब्रैयानो जागोन खोमा उदैखौ एसे बेलदांदां नुसिगोन आरो थेवब्लाबो जेबो नङा दे आंनियालाय मा मोदोमा एसे गिदिरखा रावबो उदैखौ सिनो हानाय नङा खोमाहाय न' हाया मानो हानोब्रा आङो ना जोंफोर सानैनि पियारकिनि सानखौ बेसेबा नायनो लुबैसोबायलै सना आंबोलै सना र' एबार नोंखौ लाबोथारनोसै बेसे दिनथ' बेफोरबायदि थाबाय थानो जोंहा बै न'आव थांनानै आरामसे गोथाव जाहैबाय थागोन ना दाथ' साला आनै मोननियाव जेबोखौनो मोनजाया ओमफ्राय न'आ नोंसा आफा गदायलानि ना औलै सना आंनिनो बिफा गदायलानि न' नाथाय रावबो गैला आब' सासे दङमोन जोंहा आफा गदायनि फिसाजो बिलाइ मा सानसे नङा सानसे हाबा जाखागोन आरोथ' बियो न'आवनो गैखाला खारखाबाय बेथ' न'आव फैखानो हाखाला मोजाङानो जाबाय दे जोंनिनो जाखाबाय दे बै न'आ ना औ जोंनिनो जाखाबाय जोंफोर सानैया थाहैगोनखायनोथ' आं बेसेबा माथा मारिगासिनो सना खम माथा मारिदोंमोन आङो दा मागोआ माला फैयो बेगखौसो नेबाय दङ आङो औलै आंबो माने दा आंनियाव फैसा गैथ'वा सना नङाबाथ' आङो दानो लाबोगौमोन ओमफ्राय मागोआव फैसा मोननो दंलै सना मागो मोनगोन दा औ मागोआवनो मोनथारगोन थांसै र' उदैया बुंखाबाय आंनिया बुस्था जाखाना लाबायलै दिनै दाउयै अमायै नायै गासैखौबो मोनजाखाबाय दा हराव थांनानै जायाबाबो जासिगोन जा नङाबा दुरबल जानांगोन हराव ओंखाम जानांगौ नंगौ सना दे सना दे जागोन दे जागोन दे होमबालाय आंबो नै उनथिंजायसो रायज्लायफैदों र' न'थिंजाय नङाबा खोनागोन ना आंखौ प्रेगनेन्ट होनना मोनथिबाथाय जोंहा आइ आफाया दानसुखागोन बासा आयालै आं थानायाव नोंखौ दानस'नो सना आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफोरालाय माथो लाइन मारिखायोलै हाबानि सिगांनो जोंफोर मारिनो हाया नामा दा जोंफोरनिया गोरोन्थियावनो दा थालांबाय देनाय गथ'आ थेवब्लाबोथ' एखे ना नाथाय आरो मानसिफोरा बुजियाना मानसिफोरनि खोथाफोरखौ साननाङालै सना सबाय ओंखाम जाबायना ओमफ्राय सना
जाथ'वाखै र' जाहैनोसैसो दे होनबालाय आइया आंखौ गाबज्रिबाय दङआनो दे सना ओंखामफोरखौ पुस्था पुस्था जा जोंनि गथ'आ एकदम पुस्था जाथों औ दे बिफा जासिगोनलै आंबो गुमा खफ्रि नोंलाय माथो बिफा जासिगोनलै फैसा थानायमोनबा आङो सबाय दालिखौ दानो लाबोगौमोनलै फैसाखौनो मोनाखैना दा फैसाखौलाय होगोन होनदों र' होननाया साला फैसानि थाखाय मानसिखौ बुथारलाय लांबाय फैसाखौनो मोनजोबासै 50,000 मानि मोनबावनो दङ 20,000ल'सो होदों बै खेबसेबो अनसायखौ फाननायाव फैसाखौनो मोनजोबासै एबारबो बिदि खालामगोन नामा इयो एबारबोले नागारनाया गैयालै फैसानि थाखायनो जोंफोरो मानसिखौ बुथारदों आरो बियो फैसा होआलासिनो थाबा जागोन नामा ओइ बेखौनो बुथारहैगोलै लोगोखौ फन खालामनि र' साला माला होगोन दा फैसाया हेलौ अरखि मालै फैसाया मा खबर लादोंना लायाखै होगोन र' होगोन माला होगोनलै सासे मानसि बुथारदों जोंफोरो फैसाखौ होआबा जागोन नामा एकदम मासथिनो बेखौनो थांनानै बुथारहैगोलै बाल मानसि सिनायाखै दा बायो सेलेरि मोनगोननो सप्तासेनि उनाव फैसा दंखायोलै जाम्बालाय बिनियाव मेरला फैसा दङबा 50,000खौ मानो होआखै आंहा गार्लफ्रेन्ड हाबा खालामनांगौ बिथिंजाय आरो आंनि गार्लफ्रेन्डआ प्रेगनेन्ट आंनो फैसाखौ नांगौ दे फैसाखौ मोनाबा खिन्थु नोंखौबो आं नागारनायाव गैया जागोनलै जागोन होथारगोनब्रा फैसाखौलाय नों मानो एसेबां टेनसन जादों फैसाया बिनोबा बि नंगाबा खिन्थु आखाया होनबाबो मानना थाखायो दे आंनिया दे जागोन दे नङा दोन खबर लानाय खेबसे फैसानि थाखाय आं मा खामानि मावाखै थेवब्लाबो फैसाखौनो मोनजोबा फैसानि थाखायनो मानसिबो फानबाय बुथारबायबो बिनानावखौबो बुथारबाय एबारबा हले आङो डाइरेक्ट सिखावसो खावग्रा जासिगोन खोमालै धोनि न' नायनानै हारसिंनो खावगोन हारसिंनो लागोनलै रहर माबा बांद्राय जाना लानायखाय माबा गोरबाय थाबायलै मानसियाबो थांसैलै न'फोरावनो थांनानै आरामसे उन्दुना थाहैनोसै न'आव थांनानै सबाय दालि सनाखौनो भिडिअ कल खालामबाय थाहैनोसै गुमा खफ्रि नोंखौ नेबाय दङ आङो नोंखौबा दिनै हरै नागारनाया गैया नों दासिमबो मानो फैया न'आव नायबाय था नों दिनैनो मा खबाइसेया नोंखौ मा खालामो दिनैबा हले नोङो थैगोन आं बै अम्बिकिखौसो रायबाय थायोमोन आं अम्बिकिखौसो बेसेबा शनि ग्रह मायबा ग्रह होननानै बेसेबा रायबाय थायोमोन नाथाय आसल दायनिगिरिया आंनि गावनि असे फिसालायानो गुमा खफ्रियानो एसेबां दिन जाबाय थेवब्लाबो आं बेखौ एसेबो हमदांनो हायासै आयै सुमुना बोरै दङ नोङो मोजाङै दङना आंखौ नोंसोर हागौबा निमाहा होबानो जाबाय आं नोंखौ आरो अम्बिकिखौ बेसेबा रायबाय थायोमोन आयै नों आंनाव मानो निमाहा बिदों आंसो नोंनाव निमाहा बिनांगौ सानसे समाव बै अम्बिकिनि थाखाय आंबो नोंसोरजों गाज्रि जादोंमोन फार्स्ट टाइमावथ' अम्बिकिया मोजाङानोमोन आयै नाथाय बिबो आंखौ नागारना थांबाय नुदोंना नोंबोथ' बेखौ बेसेबा मोजां मोनोमोन बेसेबा फोथायोमोन दा नोंखौ नागारना थांबाय आंबोथ' आंनि फिसाला आंनि गावगायनि असे फिसालाखौ बेसेबा फोथायोमोन आं दा मा खालामनो बेखौ आं खिन्थु रागाजोंबा आं हमथानो हानाय नङा दे जमुना आं बुंना दोनखाबाय नों मिथिगौना जमुना नापेखौ नुनाय लोगो लोगोनो आं बेसेबा खुसि जादोंमोन खुसिया दाबो खुसि देनाय थेवब्लाबो दिदा बिनि स्टुरा रावबो गुबुना नङा दिदाया बेखौ खर'आव देथानानै बेगाव सोनानै दैयाव गार' हरदों आं माने सहायनोनो हायाखैलै जमुना नों मिथिगौना आं बेखौ मा साजा होनांगौ मा साजा होनाया मोजां जागोन बुंनाय जमुना बेखौ हागौबा बु आयै ओमफ्राय पुलिसफोरनो खबर हो र' बियो फैथों सिगाङावनो फैग्रोथों बियो सैथान ओरैबायदि सैथान मिथिगौना बा लाइजामबो लिरलायदों बा आंबोलाय सानदोंमोन नापेया थांमारबायसो नामा होननानै नङा सोर मिथिगौ दे बिदायादि गावनि बिनानावखौ बेफोरबायदि बुथारखोमागोन होननानै फैथों र' पापिया आलासियालाय अबाव दङ बियो नापेजों जिरायबाय दङ नेबाय दङ आं पापिखौ नायगासिनोसो र' फैदोंना फैयाखै होननानै फैनाय लोगो लोगोनो मा जायो आं खिन्थु गावखौनो दा मोनथिला दे आं बेखौ मा खालामो मा खालामा गोरनायालागै जाना फैबायलै दिनै जा गोथाव जाखादोंमोन ओंखाम ओंख्रै न'आवथ' ओंखाम होनबाथाय जानो बाखायो आङो ओंखाम गोजा माबाफोर संबाबो गोथावानो जाया नंगौ नामा नङाबा
न'नि ओंखाम ओंख्रि संनाया गोथाव जाथारो नामा? आइनि संनाया, आनैनि संनाया हो? गुमा खफ्रि आदा? नापे नापेनि आत्मा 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 नापेनि आत्मा नापेनि आत्मा नङा बियो, नापेयानो। नापे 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 नों थैयाखै, नों थांनानै दङ। जों नोंखौ अबाव नागिराखैमोन नापे। सेसलै दानियाबा गुमा खफ्रि, बे नापेया बोरै जिन्दा जाफिनखो, बोरै थांखांफिनखो। आंथ' बेखौ बुथारनानै देथारनानै आं बेगाव सोनानै दैयाव गारहरदोंमोन। बोरै सफैखो। आं दा मा जागोन दिनै, आं दा मा जागोन। गुमा खफ्रि, आंनिथिंजाय नाय नोङो। मा आयै मा? नापेखौ नों मानो बुथारनायमोन? आंलाय नापेखौलाय मानो बुथारलाबायनो आयै। बे नापेया सोरबा गोरिया बांगालजों खारसनहैनाया न'। लाइजामखौनो आं नोंनो दिन्थिथारदोंमोन माथो। सिथा नोङो गुमा खफ्रि, सैथो बुं। नापेखौ नोङो आं गैयियाव देथारनायमोन, देथारनानै नोङो बेगाव सोनानै दैयाव गारहरदोंमोन हा? आंलाय गावनि बिनानाव असेखौनो मानो बेफोरबायदि बुथारलाबायनो आयै। बिदि खालामो नामा? गुमा खफ्रि, नोङो नोंसा नोम्मा खबासिखौ थगायनो फैदों। नापेया आंनो गासिबो बाथ्राफोरखौनो रोखा खिन्थाजोबखाबाय। नों थगायना जेबो लाब गैया। अनसाया अबाव? मोनथियालै आं आयै। मोनथिया नङा, नोङो अनसायखौ अबाव फानहरदों? नोङो बुङाखै मानो? आयै अनसायखौ आं मोनथिया। अनसायखौ आंनि लोगोफोरासो फानहरदों। थैबाय खोमा, अनसाया दा गैला, बिसोरो थैबाय होनना बुंदोंमोन। मा? अनसाया थैबाय? नों अनसायखौ बुथारबाय हो? अनसायनि बिफाया बेसेदिन नागिरोमोन नों मिथिगौ ना? फाग्ला रखम नागिरोमोन, मिथिबाय? नों मानो अनसायखौ फानहरनांगौ हो? आं फानाखै आयै, आं फानाखै। नों साला दे, मानिना लाबाय दे नोङो अनसायखौ फानाखै। ओमफ्राय नोङो नापेखौ मानो देथारनानै दैयाव गारहरनायमोन? आयै आंखौ निमाहा हो। आं माने माबा रागा जोंनानैसो बेफोरबायदि खालामफ्लांदोंमोन। आं दा खालामला बेफोरबायदि, आं मालाबाबो खालामला। आंखौ निमाहा हो फिसाला होननानै। आयै आंखौ निमाहा होलै, नै आं नोंनियाव आखाइ खबजबलायनानै निमाहा बिदों। आयै आंखौ निमाहा होलै, आं मालाबाबो बेफोरबायदि खालामला। नोङो सासे गथ'खौ फानहरदों, बिनि उनाव आरो नोङो गावनि असे बिनानावखौ देथारनानै बेगाव सोनानै दैयाव गारहरदों। नों आरो आंनियाव निमाहा बिदों। निमाहा बिबानोखि नोङो आंनिफ्राय निमाहा मोनगोन नामा? ओरैबायदि माने क्राइम मावदोंना, नोंनि गोरोन्थिखौ ना मालाबाबो निमाहा होथाव जाया। गोरोन्थि मावनायनियाबो मोनसे सिमा दङ। नोंनियाथ' सिमाया गासिबो बारलांजोबदों। नोंखौ आं निमाहा होनो हा गुमा खफ्रि, पापिनि जात? आयै आंखौ खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो। आं मालाबाबो गथ'बो फानला आरो रावखौबो बुथारनोबो नाजाला आङो। आयै आफेबा गुमा खफ्रि, नोङो मानसि फानहरदों फैसानि थाखाय, आरो बिनानावखौबो नोङो बुथारनो हालायदों। बुथारदोंआनो जेनथेन बासिनायखायसो बिबो नुनानै मानसिफोरा, नङाबाथ' नापेया मालाबानो थैगौमोन। आयै दाथ' नापेया थैयाखैना। बै माबा मा होनो, बै अनसाय नामा, बेखौथ' आङो फानहरदोंबाबोथ' आङो दा मा मिथिगौ बिसोरबा लांनानै मा खालामदों। आंहा फाननानै फैसाबो मोनखायाखै होनबाबो। अ नंगौ नामा? बेसेबांसो फानहरदोंमोन नोंलाय? बेसेसो मोननो दङमोन? दङमोन बुहुद। नोङो फैसानि थाखाय मानसिबो फाननो हालायगौ गुमा खफ्रि, मानसिबो मार्डार खालामनो हालायगौ नोङो। मानोथ' नोंसोरलाय फैसा बिबाबो आंनो होथारा? फैसा बिनायाव मोनाबा बेफोरबायदिनो रागा जोङोलै, मालाबा समाव बेफोरबायदि खालामफ्लाङो। दाबो जेबो नङा दे, आंथ' बेफोरबायदि खालामबाय थायाना। आरो नापेयाथ' थैयाखैना। मा होनदों नोङो? जेबो नङा? नों सासे मानसि फानहरदों, बेबो थैबायनो, लांनानै बुथारहैबाय। ओमफ्राय नोङो नापेखौ देथारनानै बेगाव सोनानै दैयाव गारहरदों, जेबो नङा होनना बुंदों नोङो? नोंखौबा हले दिनै आङो नागारनायाव गैयालै। नों बायदि मानसिया थांना थानानै जेबो लाब गैया। आंनो नोंखौ जोनोम होदोंमोन, आंनो नोंखौ बुथारगोनबो। नोंखौ बुथारनानै आंबो जेलाव थांगोन। खबाइस्रि हगार, थैलांगोन माथो मानसिया। बेफोरबायदि फिसाला नाङा आंनो।
사람 मानसि फानग्रा बियो मानसि बुथारग्रा हगार दानस'जोबगोन आं बेखौ थुख्रा थुख्रि खालामजोबगोन आदा हगार 나나리 고바이씨 하이 만체태군 मानसिया थैबाय खोमा मानसियालाय माथो हांखौनो लायाखै थैबाय खोमा थैबाय मानसिया थैबाय आयै नों मानो आदाखौ दानथारखो बेखौ नों दानथारनाङामोन ना आयै नों दासो जागोन ना थैथों मोजाङानो जाबाय थैदों मोनथाय गैया बेफोरबायदि पापि मानसिया थांना थानो आरोबा सोरनि फिसाखौ फानबावो सोरनिबा फिसाखौ मार्डार खालामबावो आयै थेवब्लाबो नोङो बुथारनाङामोन ना दा नोङो जेल जागोन ना आयै आदाखौ जों जेल जागौमोन ना नों मानो बुथारनाय नापे आङो बुथारदों मोजाङानो जादों मानोना सानसे नङा सानसेबाबोथ' बियो जेलनिफ्राय गबोखागोन जेलनिफ्राय गबाथाय बियो आरो क्राइम मावबावगोन सोरखौबा फानहरगोन सोरखौबा बुथारगोन बेखौथ' फासिबो होनाय नङा बेनिखायनो आं बुथारनायानो मोजां जादों दा थैमारबाय माथो मानसियालाय हा आइ थैमारबाय नोंसादैया मोजाङानो जादों आं बुथारदों गुमा कफ्रि नोंखौ आं बेसे अनोमोन मोनथिगौना नोंखौ गोमाजानो बेसे गियोमोन आङो नाथाय नोङो मानसिया मोजां नङा नों गाव गावनि बिनानावखौनो बुथारनानै नोङो बेगाव सोनानै दैयाव गारहरदोंमोन सिरि सिरि आं गैयाव आरो नोङो अनसायखौ फैसानि थाखाय फानहरनायमोन फैसा मोनाबानो नोङो एसेबां गिदिर क्राइम मावनांगौ नामा गुमा खुफ्रि फैसाखौथ' थाबा होखायोमोन आङो नोङो मानो एसेबां फैसानि फाग्ला गुमा खुफ्रि आं नोंखौ बुथारामोन नामा नाथाय लोगो मोजां नङा नोम्मा खबाइस्या रागा जोंबाथाय मोजां नङा गावनि फिसा फिसौ रावखौबो नाया ओइ आबा गुमा खुफ्रि नों मानो बेफोरबायदि खामानि मावनायमोन नङाबा आं नोंखौ बेफोरबायदि बुथारामोनलै आबा थेवब्लाबो नोङो बुथारनाङामोनहाय खबाइस्रि बेथ' गाज्रिखा दिनै जेल जाहोगौमोन ना जोंफोरो दा नोंसो उल्था जेल जासिगोन माथो नों मानो बुथारनांगौ दे दा मा जागोन खबाइस्रि जेबो नङा बाजै आंनि उदैनिफ्रायनो जोनोम जानाय ना बेनिखायनो आंनो बेखौ फिनिश खालामबाय फैगौ जोनोमाव नोङो मोजां जानानै जोनोम जादे हाबा गुमा कफ्रि बेफोरबायदि मानसि फाननाय मानसि बुथारनाय बेफोरबायदि धान्दाफोरखौ लानानै जोनोम जानाङा नोङो जाम्बालाय हामा नङाना बेफोरबायदि मावनो हा आयै थेवब्लाबो नोङो गुमा कफ्रि आदाखौ बुथारनाङामोन लागिबा नोङो आथिं आखाइ सिफायनानै दोननो हागौमोन थेवब्लाबो बुथारनाङामोन आयै जों जेलाव दोनमारगौमोन ना बेखौ दाथ' नोंखौ जेलाव लांसिगोन पुलिसा आइ नापे आंखौ पुलिसफोरा लांफैयाबाबो आंनो थांगोन जेलाव हारसिंनो आंबो दिनै मानसि बुथारबाय गावनि फिसालाखौ बे गुमा कफ्रिया मानो फनखौनो रिसिभ खालामाखै दहायनिफ्रायनो फन खालामगासिनो आङो बे सबाय दालिनि उदैथिंजायसो आंहा नोजोर जाबाय थायो माबा उदैखौ एसे देनायनाय नुदों आङो ओइ मा खालामदों सबाय आयु रानि मुखुरजोंसो माथो माला फैनो नोंलाय आं फाथाखौनो मोनलाय लायाखै ओइ दानि बासो फैदों आङो मा सानबाय दं नोंहालाय जेबो नङा ओरैनो बयफ्रेन्डफोरखौनो गोसोखांबाय दङहाय बेफोरबायदि नङालै मा रानि मुखुरजि नङासो मायाबा ओमफ्राय एक्टरालाय मा खौरां नोंनिया दङ फन हरथाराखै नामा हरदोंमोन दहायो दा हरथ'वाखै सोलाबाखै खोमा ए मा मावो बिदिनो माबा माबि ओरैनो हाजिराफोर मावलाबायो बा दे मोजाङानो दे बिदिबा नै नोंनिया एक्टरा फन हरबाय खोमा नाम लानाय लोगो लोगोनो बे एक्टर नङाहाय मा लोगोसो एक्टरनि लोगो मानो हरदोंबा रोंनाय रिसिभ खालामनि दे रायज्लाय हेलौ मा खालामदों दङ ओरैनो नोंहाय माथो खालामदों आंखौ बाद हो नोङो मा खोनादों ना खोनायाखै बेफोरखौ मायो मा जादों माबाफोर जादों ना मायो आं जेबो खोनायाखै नंमारगौ ना नंमारा नंमारगौलै मा जादों खिन्थानाय सबाय नोङो सहायनो हानाय नङा खोमालै आं खिन्थाथ'ला दे मा जादों खिन्थाया माने मा सहायनो हालाय बाथ्रा मा जादों हो बुंनाय खिन्थानोनो आं साहस मोनला माथो नोंनो बुंना सनजिब मा जादों माबालै माबाया गैला सोर गैला हा सनजिब सोर गैला बुंना
गुमा खफ्रिया गैलानोलै नोंना बयफ्रेन्डआ मा बेफोरखौ नों मा बुंदों सनसिम गुमा खफ्रिया गैला ओहो गैला थैबाय दहायल'सो आंजों एसेबां मोजाङै रायज्लायदोंमोन बोरै गैया जानो हाखो बियो बोरै नों थगायदोंना सनजिब थैयाखै बियो आं मिथिगौ नों थगायदों नों आंखौ फालतु खालामनो मोजां मोनोना थैबायलै सबाय थैबाय गुमा खफ्रिया बिमाया रुवादों दानथारदोंनो मा गुमा खफ्रिखौ बिमाया रुवाजों दानथारदों नाथाय मानि थाखाय बेफोरखौ जों जेबो मोनथिया मानो बुथारदों मानो बुथाराखै जेखिजाया जोङो खोनादों माने जोंफोर नुदोंबो फेसबुकआव बिमाया दानथारदों होननानै माबायदि बिमा गावनि फिसाखौनो जाबाय आंनि गुमा खफ्रिया गैला दहाय आङो बैथिंजायसो थांनाय नुदोंमोन फैयाखै खोमा आं दा मा खालामनो सबाय बेफोरबायदि फिजाना गोलैबा मा खालामनांगौ दै सारबा मोजां जागोन खोमा र' दै बाल्थिंसे लाबोनानै सारना होफिनसै आं मा बिमायानो दानथारदोंलै माबायदि बिमा बेफोरो बे माबा गुमा खफ्रियाथ' बिनि बयफ्रेन्डसो नाम खोमा बिनि बयफ्रेन्डखौ बिमाया दानथारबाय खोमा मा जागोन दा बेफोरबायदिसो काहिनि जादों होमबा नोंसा दा होमबा नोंनि आइया जेलावसो दंहैयो आरोना औ मिनिसोरां जेलावसो दंहैयो खाफालानो गाज्रिलै मा बुंबावनो एकदम जेथिंबो गाज्रि खालि थैनायल'थार खोनानानै दुखु मोनबाय आंबो बिमाया दानथारमारदों आरोना औलै होमबा दाखालि आंनो मानो खिन्थायासै आं आरो खिन्थायासै उनाव खिन्थागोन होननानै दा होमबा मा जागोन बेनोथ' दा जेलनिफ्राय गगोन ना गलाबा मिथिला आरो दाबा मा जायो नुदोंना फैसाया मानसिफोरखौ मा खालामहोयो फैसानि थाखायनो जुदि बेफोरबायदि खालामदोंबा आरो माबायदि मानसि जानांगौ दे बियो फैसानि थाखायनो बा मानसिबो फानो बुथारोबो आयु थै हामालै बेफोरबायदि थै आंहासो बोरैबा खाराव माराव मोनजोब्बाय खोनानानै आंथ' दा नोंसानि न'आवसो थांनो नागिरबाय दा आरो नापिया गैया बिनानावा आंखौ थांनोनो होथ'वाखै र' सानसे थानानै थांसै नोंबोथ' दा फैनो सम मोनथ'वा ना आङो बुंखादोंआनो माथो दाखालि गैया सुटि गैया माने मोनगोन सानदोंमोन आङो बेनिखायनो थांगोन होन्दोंमोन दा 10 दिनसोनि उनाव बा सप्तासेनि उनाव मोनगोन खोमा र' दे जेबो नङा दे नोङो बिनानावजों थाथ' बिनियाबो गोसोफोरा एसे रेजें मोनथों नों थाबाथाय एसे रेजें मोननोबो हानाय दसेनो मा जाब्रबोलै बिमायाबो रागाखौनो हमथानो हायासै सोरबाया आरो रागाखौनो हमथानो हायाना औ आइया रागा जोंबाथाय बुंखायोमोन माने रागा जोंबा मोजां नंखाया रागा जोंबाथाय फिसा रावखौबो नाया होननानै बुंखायोमोन बियो ओमफ्राय बै अनसायखौबो बुथारदोंबा मोनथिया दा अनसायखौ थैबाय होननानै बुंदों बेसेरा बिफाया नागिरबाय दङमोन माथो बिफायाबो बिबारि बाजैनि बिगुमैसोनो औ दा खिन्थाथ'वाखै बेनो दुखु मोनगोन होननानै गुमैयाथ' दाबो थांनानै दङ सानबाय थायो दा खिन्थाथ'वा र' उनाव खिन्थागोन गुमैनो बेसेबा दुखु मोनखागोन गुमैयाबो औ ओमफ्राय आब'आ मा खालामदों बिबारि आब'आ दङ खामानि मावगासिनो बियो दे होमबाना मिनिसोरां दोनथ'नि दे नै नापे आगैया लिंहरदोंमोन आंखौ औ दे साला मा जालाङोलै अयनायद्राय जाथारदों दे बाप्रे बाप देन्जार घटना जामारदों आंहासो खोनानानै माथा गरम मोनलायलांबाय आरो दि जाजाग्राफोरा बोरै सहायना थादों बिसोरसो मिथिसिगौ आरो बे जमुनामोननि न'खराबो गाज्रियानो सोलिगासिनो खोमा नंमारगौबो मा मानसिफोरानो थैलांबाय दङ सोरबा बुथारदोंबो थैदोंबो गिलायलांबायसोलै आङो एसेबां गोबावनि उनाव आङो आइखौ मोनदोंमोन नाथाय आइयाबो गैला आइया गावगायनि रागाखौ मानो हमथानो लाखिनो हायासै दे दा जेलावसो थांनांबायना आयै नों मानो बेफोरबायदि गोरोन्थि मावना लानाय दा आंहा मा जागोन गुमा खफ्रिया दा नोंथ' एसेबांबो गाज्रि नङामोन आगोलथ' नोङो आंजों बेसेबा लोगोमोन ना आदा
नोङो आंखौ बोरै बेफोरबायदि खालामनो हानाय आदा? औ, आंबो आगोल गाज्रिमोन, थेवब्लाबो एसेबांबो गाज्रि नङामोन आदा नोंबायदि। फैसानि थाखायनो नों एसेबांबो बेफोरबायदि जानाङामोनलाय आदा। आगोलनि बाथ्राफोरखौ गोसोखांबाथाय बेसेबा दुखु मोनो आङो आदा। नोंथ' बेसेबा अनोमोन आंखौ आदा। नों आंखौ मानो फैसानि थाखाय बुनायमोन? मानो आंखौ देथारलामोन? फैसानि थाखायनो मानसिफोरा मा जालाङो। मोजां मानसियाबो गाज्रि जालाङो, गाज्रि मानसियाबो मोजां जालाङो। आयै, आं दा मा खालामनो? आइखौ खबर लानो थांगोन। औ, बेसेबां बोसोरनि उनाव आइखौ आं लोगो मोनबायमोन, गोसोआव फैबायमोन। नाथाय बेफोरबायदि जाबाय। आं सानाखैमोन बेफोरबायदि जाद्रायगोन होननानै। नापे, जुमुना आब', सानसे समाव माबायदिमोन, दा आरो माबायदि जालांखो न' आब'? औलै नापे, जोंफोरना दिनानो गाज्रि सोलिगासिनो। आफायाबो बिदिनो सुसाइड खालामनानै थैबाय। दा आरो आइयाबो जेलाव थांबाय। आब' जोंफोरना मा जाबावगोन दा? आं उन्दुखौनो लाङा, नों मिथिगौना आब'? नों थानायखायसो। नों थांबाथ' आरो आङो बोरै थागोन? औलै नापे, जोंफोर सानैबो न'आव थाहैनो हागौमोन, जोंफोरनि न'आव। नाथाय बोरै थाहैनो? औ आब', आंथ' दा बेयावबो थानो सुखुला। दाखालिनि जाथायफोरखौल' गोसोखांबाय थायो। आरो गुमा खुफ्रि आदायाबो मानो बेफोरबायदि जालांनांगौ दे फैसानि थाखायनो? नों मिथिगौना आब'? जोंफोर सानैया आगोल बेसेबा लोगो बायदिसोमोन, बिदा बिनानावबाबो। अनसायोमोनबो आंखौ, मेथाइफोरखौबो गारनानै जायामोन। नाथाय उनावसो फैसानि थाखाय मा बायसि दयसु बायसि जालांदों। माथो बुंबावनो आरो नापे, दिनफोरानो गाज्रि सोलिगासिनो। नापे, आंखौ बिबारि आब'आ लिंहरबाय, गाबोन आं थांसै दे। मानो? नों आंजों सानसे थाबाव आब'। थाबावनोथ' हागौमोन, नाथाय आंखौ सासे मानसिया नायनो फैनो गोनांमोन। सासे मानसि माने गुमैनिनो फंबाय। अ, दे आब', बिदिबा थांनो हागोन दे। थेवब्लाबो नों गाबोन थाङो। गाबोन आइखौ लोगो हमनो थांगोन जोंनिया जेलाव। दे जागोन दे, थांगोन दे। एसेबां गोबावनि उनाव आइखौ लोगो मोनबाय, नाथाय आं आइजों सानसेबो थानो मोनदिया आब'। आं जोबोद दुखु मोनो। दाबा आइया जेलनिफ्राय माला गयो? ना दा थैजासिमसो जेल होयो मिथिला आरो। होआ दे, आंनिबा मास मोनथाम बा बोसोरथामसोनि उनावनो गगोन खोमा आइया। बिदिबाथ' आं मोजाङानो मोनगौमोन। सानसे समाव बेसे मोजांमोन, बेनि उनाव मा जालांखो? आं सानोमोन बै अम्बिकाया फैनायनिफ्रायनो बेफोरबायदि जालांजोब्बाय होननानै, नाथाय नङा। बै गुमा खुफ्रिनि गोसोआ गाज्रिखामोन। अम्बिकाया फैबाबो फैयाबाबो बियो बिदिनो क्राइम मावखागौमोन। हेइ आइ नापे, नोंखौ बेसेबा गोसोखांदों आं दिनै। एसेबां गोबावनि उनाव नोङो फैबाय, नाथाय आं नोंजों सानसेबो थानो मोनदिया। नोंबो आंजों सानसेबो थानो मोनदिया आइ। रागावनो आंबो गुमा खुफ्रिखौ देथारफ्लांबाय। आंबो गाज्रिजों गाज्रि जाफाबाय। आं बुथारनाङामोन, आं गुमा खुफ्रिखौ बुथारनाङामोन आङो। नाथाय आं रागाखौ हमथानो हायाखैमोन बै समाव। नापे, नों दिनै हारसिं जाबाय। नोंना आइयाबो गैला, आफायाबो गैला, आदायाबो गैला। नोंनि आदाया जुदि दिनै मोजां जानायमोनबा आं बेफोरबायदि खालामामोन आइ। मानो मानसि फाननांगौ बेयो? मानो नोंखौ देथारनानै दैयाव गारहरनांगौ? नापेआ दा मा जागोन? नापेखौथ' दा रावबो लांनाय नङा। बिदायाबो मानसि बुथारग्रा, बिमायाबो मानसि बुथारग्रा बिदि होननानै नापेखौ बयबो नासायगोन। उन्दुखौनो लांनो हाला आङो। गोरोन्थिबो मावना लाफ्लांबाय, रागा जोंनानै आङो। आंहानो खाफाल गाज्रिलै, आंनो पापि। सानै हौवा थैजाबाय। फिसालायाबो मानसि फानग्रा, मानसि बुथारग्रासोमोन। आंबो रागावनो बुथारफ्लांबाय। माने जेथिंबो गाज्रि दा। आइ नापेआसो दा हारसिं। जुमुनाजोंनो थाथोंसै दे आरो। जुमुनायानो नायथोंसै। बिमानियाबो बेमारि,
आदानियाबो आरो फैसायानो गैला फमफ्ला जाजोब्बाय